खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे समाव गहपुर हालामाव जालांनाय बर'नि गोथां जारिमिन जानो हागौ 2000 मायथाइनि सिगां जानाय बर'नि गेजेराव गुलाय गुजाय थासारि जेराव गुबुन हारिफोरजों जुजिलायनाय बुथारलायनाय जाथाया बुंनो थाङोब्ला गहपुरनि अनगायैबो गोबां जायगायावनो बर'फ्रा गोबां हारिफोरजों बुथारलायदोंमोन हिंसा हिंसि न' सावलायनाय जाथायफोरा जालांदोंमोन बेबायदिनो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनाय समाव गोबां बर' सुबुंफोरा सुथुरनि आखायाव गावथारजादोंमोन गुफुर हालामाव न' बां सावजादोंमोन जेराव 7000 नखरा खामग्लिनानै सिलिंखार जादोंमोन बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि मोनसे समनि गोथां जारिमिनखौ मख'योब्ला गहपुर हालामनि थागिबिफोरनि गोसोखौ उरां फारां बायग्लिहोगोन बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर' हारिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो थाखाय सोमावसारनाय समाव गहपुरावबो गिख्रंथाव गुलि गावनाय जाथायजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन गोबां बर' सुबुंफोरा बेबायदिनो गुलि गावनायजों जिउ खोमानांनोबो गोनां जादोंमोन गहपुर हालामनि बर'फ्राबो बड'लेण्ड रायजो सोरजिनो बावसोमनानै सोमावसारदोंमोन जायनि गेजेरजों 1993 मायथाइयाव BAC एकर्ड बे एकर्डआव गहपुर हालामनि रायजो राजाफोरनि समाव सिमाङा जाफुंसाराखैमोन बेनि उनाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BTC एकर्ड जादोंमोन 2003 मायथाइयाव बेयावबो थालांदोंमोन होनना बाथ्रा बुंदों गहपुरनि सुबुंफोरा जेराव सासे बर' सावथुननि महरगिरि लोगोसे गहपुरनि थागिबि सासे सुबुङा बेफोर गासै जालांनाय बाथ्राफोरखौ फोरमायथिदों बिथाङा बुंबावदों दि गहपुराव जेब्ला असमियाफोरजों दाङाबाजि जादोंमोन बे समाव गोबां बर' लाइमोनफ्रा हाथियार हमनो गोनां जादोंमोन आरो असमियाफोरनि हेंथा जुजिनो गोनांबो जादोंमोन बेराफारसेथिं पुलिसनि गुलियावबो गोबां बर' सुबुंफोरा जिउ खहा जादोंमोन होनना फोरमायथिदों सांग्रां सुबुङा नैथि खौराङाव दङ फैगौ BTC बिसायख'थिनि थाखाय BPF आरो UPPL राजखान्थि हान्जाया थांनाय बावैसो सान सिगाङाव गावसोरनि बबे बियाबाव बिसायख'थि गेलेगोन बै बियाबफोरनि माखासे गेलेगोननि बिजाथिफोरखौ फोसावनानै होनायनि उनाव बे बाराव गोदानै जोनोम मोननाय डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्ड थामहिनबा APB राजखान्थि दोलोआबो थांनाय सानखालि मोन 17 बियाबाव गेलेगोननि बिजाथिफोरखौ फोसावनानै होबाय फोसावनानै होनाय बादियै 1 नं पर्बत जरायाव जगदीश बसुमतारी 3 नं श्रीरामपुराव अलसेन कुमार किस्कु 2 नं कुसुगावआव प्रदीप कुमार ब्रह्म 8 नं दतमायाव शीला बसुमतारी आरो माखासे बियाबफोराव गेलेगोननि बिजाथिफोरनि मुंफोरखौ फारिलाइयाव होनाय जादों थामथि खौराङाव दङ UPPL आरो BPF खौसेथि आरो BTR गोरोबथा मावफुंनायनि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फिन आरोबाव खुगा बेखेवदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मैया UPPL आरो BPFखौ खौसे खालामनो नाजाबाय थानायखौ लानानै मोनसे बाथ्रा बुंथिदों बिथाङा ओरैबायदि बुंदों दि एबसुनि दैदेननायाव मोन 16 बर' आफादफोरा ओनसोलारि खौसेथि आरो जौगाथायनि मोजांनि थाखाय मोन्नैबो पार्टिखौ खौसे खालामनो खावलायदोंमोन नाथाय खौसेथि खालामनो नाजानाया दासिमाव जाफुंसारासै UPPL आरो BPFनि गेजेराव खौसेथि लाबोनायनि थांखिजों जानाय मोनसे मेहेरगोनां मेलाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म आरो BTRनि CM प्रमद बर'आ नुजाथिदोंमोनब्लाबो BPFनिफ्राय जेबो फिननाय मोनाखै होनना फोरमायथिदों दिपेन बर'आ जायनि फिथाइ महरैनो गोबां आसा खालामनाय गोबां रायजो राजाफोरनि लुबैनाय खौसेथिया जानो हायासै दिपेन बर'आ आरोबाव बुंबावदों दि फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि उनाव थासारिखौ नायनानै एबसुआ मोन्नैबो पार्टिनि गेजेराव हेफाजाब आरो खौसेथिनि जाथावनाफोरखौ फिन आरोबाव बिजिरगोन बेफोर बाथ्राया दिपेन बर'नि गोबां समफोरावनो आयेन बेरेखायै हाबा मावग्रा एबा गाज्रि हाबा मावग्राफोरखौ आयेननि गेजेरजों साजा होबोदोंब्लाबो खायसे दुथां फालांगिरिफ्रा दासिमबो उन जानानै थायाखै बेबायदिनो मिजोरामाव 144 कौटि रांनि आयेन बेरेखा मुवाफोर जब्द खालामनाय जादों बे जब्द खालामनो हानाय जाफुंसारनाया BSF आरो नारकटिक्स कन्ट्रल ब्यूरोनि जथाय अपारेशनाव जाफुंसारनो हादोंमोन अपारेशननि समाव गासै 9.6 लाख आयेन बेरेखा टेब्लेटफोर जब्द खालामनाय जादोंमोन 29 आगस्ट 2025 मैया मोनसे अपारेशनाव गोबांथार थामहिनबा 144 कौटि रांनि याबा टेब्लेटफोर मिजोरामाव जब्द खालामनाय जादोंमोन आरो बे टेब्लेटफोरखौ मिजोरामनि चर्चिपआव गंसे बलेर' गारिनिफ्राय जब्द खालामनाय जादोंमोन होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों आरो बे जाथायजों सोमोन्दोआव थानाय 3 फालांगिरिफोरखौ खानानै आयेननि गेजेरजों साजा होगोन होननानै बिथांमोनखौ खावलायदों आरो दासिम बिथांमोनखौ पुलिसनि आवथायाव लांनाय जायो
जरहाट आन्डार कन्स्ट्राक्शन ब्रिज कम्पानि, नेशनेल हाइवे अथरिटी, सुबुं फोनांजाब बानायग्रा बिफान आरो जिल्ला खुंथायनि जोबथा सांग्रांथि गैयैनि जाहोनाव तेजपुरनि मिशन सारियालियाव फ्लाइअभारनि लुफुंनाय खामानिया 15 नं माहारियारि राजा लामायाव सहायथावै ट्रेफिकनि होंगो दोंगो थासारिया गोबां सुबुंफोरखौ जिंगायाव खोख्लैदों, जाय दावबायारिफोरनि थाखाय खैफोद गोनां जानानै फैदों। बेनि फिथाइ महरै बृहस्पतिबाराव दुलाराय सनितपुर जिल्ला फरायसा आफाद, आसाम सेना सनितपुर जिल्ला कमिटि आरो सनितपुर जिल्ला जौगाखां गौथुमनि 100निबो बांसिन सोमावसारगिरिफ्रा मिशन सारियालियाव बालिपाराजों लोगोसे जामुगुरि हाटजों फोनांजाबनाय माहारियारि राजा लामा 15 खौ गोदानै लुफिननो दाबि खालामनानै 1 घन्टा धरना हाबाफारि लादों। बेनि अनगायैबो जुदि बे लामाखौ लुफिननाय जाया अब्ला आसु, आसाम सेना आरो आसाम जौगाखां गौथुमनि दैदेनगिरिफ्रा सोरखारनि बेरेखायै सुबुं सोमावसारनायनि सांग्रांथिबो फोसावदों। मख'नो गोनांदि बालिपाराखौ तेजपुर मिशन सारियालिनिफ्राय जामुगुरि हाटजों फोनांजाबग्रा माहारियारि राजा लामा 15 नंखौ गोदानै लुफिननो दाबि खालामनानै सनितपुर जिल्ला फरायसा आफाद, आसाम सेना तेजपुर, थामहिनबा सनितपुर जिल्ला कमिटि आरो सनितपुर जिल्ला जौगाखां आफादनि 100निबो बांसिन सोमावसारगिरिफ्रा मिशन सारियालियाव 1 घन्टासो राजा लामाखौ होबथादोंमोन। बेजों लोगोसे एजेवाइसिपि, आसाम सेना आरो आसाम डेभेलपमेन्ट ससाइटिनि दैदेनगिरिफ्रा फोसावदोंमोन दि जुदि बे लामाखौ लुफिननाय जायाब्ला बिथांमोना आरोबाव गोख्रोंसिन सोमावसारगोन। पर्बतजरानि पुलिसआ फिन खेबसेबाव मोनसे गिदिर बाइक खावनायनि जाथायखौ फोजोबनो हादों। मोनसे जुनिया अपारेशनाव गं 6 खावनाय बाइकफोरजों लोगोसे सा 6 सिखावफोरखौ हमनो हादों। हमजानाय सिखावफोरा फारियै बिलासिपारानि गफार आली, मजामुल हकनि हसिनुर इस्लाम, बान्दिहानार माजेरनिफ्राय बाबर आली, देबतार रायपुरनिफ्राय गौरीपुरनिफ्राय मसा आली आरो बांहिहानिफ्राय तिमाटलानि चाहा आलम। मख'जाथावदि थांनाय रबिबारखालि बगुरिबारि पुलिसआ मोनसे जुनिया अपारेशनाव गं 7 खावनाय बाइकजों लोगोसे सा 9 सो सुबुंफोरखौ खादोंमोन। बेबायदिनो बावैसो सिगां मोनसे मख'जाथाव बाइक खावनायनि मोनसे सन्देहखौ फोजोबस्रांदों। ओनसोलारि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सोमावसारनाय सोमजिहोदों आरो पुलिसआ हमजानाय सिखावफोरनिफ्राय बांसिन खौरां मोननो हास्थायनानै माखासे सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दंबावो होनना फोरमायदों पुलिस फारसेनिफ्राय। जाय हारियाव माहारिबाद दं बे हारियावसो मुंख्लंफोर दं, बे बाथ्राखौ बुंदों खोरोमदाव हौवारी। मैया बासुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बासुगाव फरायसालिमानि रुंसारि बिपिन दैमारि नब्लाङाव बर' माहारियाबाद आरो जिउ राहा दानाय ओंथिगोनां आयदाखौ लानानै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों फरायसाफोरखौ लानानै गुवारै सावरायलायो। बासुगाव दख'रा एबसुनि आफादगिरि मैखोम बसुमतारिनि मासि लानानै सामलायनाय हाबाफारिखौ चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां डक्टर रेडियान नार्जारी बिथाङा गावनि बेसेनगोसा बिबुंथिजों बेखेवनानै होयो। बे ओंथिगोनां हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां खोरोमदाव औवारी बिथाङा बाहागो लानानै गुन गोनां सोलोंथाइ, गोग्गो सोदोमस्रि सोरजिनाय, समाज फोसाबनाय, बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय आरो बड'फानि सानस्रि आरो सानथौजों माहारिबादखौ फोथांना लाखिनायाव फरायसाफोरानो गाहाय बिफाव लाथारनांगोन। बेनि अनगायैबो आथिखालनि बादायलु मुगायाव सोलोंथाइ लानायजों लोगोसे एबा हारिमुखौ सानफ्रोमबो फरायसाफोरा सोलोंना लानानै गेरेमसा माहारि दानायाव गोख्रों आरो आब्रुथियै बाहागो लाफाथारनांगौ होननानैबो गावनि बिबुंथियाव बिथाङा बुंथियो। बे हाबाफारियावनो चिरां जिल्ला एबसुनिफ्राय फारियै नेहाथारि सुरज नार्जारी, लोगो गेलेमु नेहाथारि अमित कुमार ब्रह्म, लोगो सोलोंथाइ नेहाथारि कामेश्वर बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिलास ब्रह्म, धेमाजि जिल्ला एबसुनि लोगो थुनलाइ नेहाथारि पबित्र ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे बासुगाव फरायसालिमानि फरायसाफ्राबो बाहागो लाफानानै हाबाफारिखौ मेहेरगोनांसिन खालामो। 29 नं सुक्लाय सेरफां ब्लक बिपिएफनि मददआव बास गारि आरो बाइकजों आशीर्बाद जात्रा हाबाफारि बानजायदों। गं 100 बास गारि आरो गं 1000 बाइकजों आशीर्बाद जात्राखौ सुक्लाय सेन्ट्रेल स्टेडियामनिफ्राय बाङालिपारा नाग्रिजुलि जानानै तामुलपुर बरकाटासिम रोजा रोजा सुबुंफोरनि बाहागो लानायजों बिपिएफ रेलिखौ खालामनाय जादों। हाबाफारिखौ मैया बेखेवनानै होदोंमोन बिपिएफनि बिजाथि सायख'जानाय 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि गणेश कसारिया। फ्लेग अफ खालामनानै बिथाङा बेखेवनानै होयो। 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि बिपिएफ दोलोनिफ्राय गासै 6000 सुबुंफोरखौ बाहागो लानानै बे आशीर्बाद जात्राखौ तामुलपुरनि बरकाटासिम लानाय जादों आरो बिपिएफनि बिजाथिया गावनि बियाबाव 100% देरहागोना रोखा होननानैबो फोरमायथियो खौरांगिरिनि सिगाङाव।
बावैसो सान सिगांनिफ्राय समाजारि बिजोङाव गोसारदों मोनसे जोबोर दुखुनांथाव जाथाय। जाय जाथाया नखर आरो ओनसोलनाङैनो दुखुनि साया लाबोदों। जाथाया बहा जादों खौराङाव मख'नाय जायाखैब्लाबो जाथाया गासै सुबुंफोरखौनो दुखुआव खोलैदों। जेराव सासे जोनोम होगिरि बिमाया उन्दै खुदिया जोनोम होनायनि उनाव बिमाया गावनि अबथिरा जिउखौ खोमाना लानांदों। बर' समाजाव जानाय बे जाथाया थारैनो जोबोर दुखुनांथाव। बेराफारसेथिं जोनोम जानाय उन्दै खुदिया गथ'आ बिमानि अननाय, बिमानि महर मोखांखौ नुनो थाखाय सिमां जानानै थाबाय। आथिखालाव बर' समाजाव मानो गले गले फिसाय गोनां हिनजावा खारो? मानो गावनि आंगो नखर फिसाय थाखाब्लाबो फिसाय नखर आरो गथ'खौ गारनानै गुबुन हौवाजों खारो? दिनैनि दिनाव फिसाय गोनां खारनाय बर' आइजो गोमानाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबायदिनो फिन आरोबाव हाबा जाखानाय सानै बर' आइजोआ नखर गारनानै खारदों। थारैनो बर' समाजाव हाबा जाखानाय आइजोफोरा नखर गारना खारनाया बारानिफ्राय बारा जागासिनो दं। थारैनो बर' हिनजावफोरा फिसाय गारना खारनाय जाथाया मोनसे हारिमुसो जाबाय नामा? बे सोंलुआ सोमजिदों समाजाव, जेराव गोबां सप्ता मोनसेयावनो हाबा जाखानाय हौवा आरो हिनजावफोरनि मोजां मोनलायनाया बर' समाजाव बेसेबां गनायजाथाव। गोबां खारनाय जाथायखौ खोनानो मोनबाय थादों। बेबायदिनो साथाम गथ'नि बिमा जुलि रामसियारिया बहाबा खारनानै दं। 18 बोसोर, 8 बोसोर आरो 5 बोसोर जाखानाय साथाम हौवासा गथ'नि बिमा 30 बोसोर बैसोनि जुलि बसुमतारिया नखरखौ गारनानै बहाबा खारखोमानानै दं। धेमाजि जिल्ला जनाय माइदांस्रि गामिनि अर्जुन बसुमतारिनि बिसि जुलि बसुमतारि रामसियारिया थांनाय 12 आगस्ट खालि नखराव माखासे बाथ्रा गोरोबलायै नांलायनानै बहाबा खारनानै दं होनना खौरां मोनदों। बेनिखायनो सावगारियाव नुनाय जुलि बसुमतारि रामसियारिखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नम्बर 7099727919 जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायदों दुखुथिया फिसाय अर्जुन बसुमतारिया। बेबायदिनो आरोबाव एखे जाथाय चिरां जिल्ला बेंटल सुबाइजार गामिनि गपिनाथ बसुमतारिनि आंगो बिसि मनिषा बसुमतारिया थांनाय 17 आगस्ट खालारनिफ्राय दिनैसिम नखर गारनानै बबेयावबा खारनानै दं। फिसाय गपिनाथ बसुमतारिया खौरां बिजोङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मनिषा बसुमतारिनि आंगो न'आ बिजनी जलदापारा गामिनि। दा गावसोरहा 1 बोसोर बैसोनि सोरां बसुमतारि मुंनि सासे फिसाज्ला मोनबायमोन। जाय गथ'आ बिमाखौ नागिरनानै गाबबाय थायो। बेराफारसेथिं हालाय-हाफाय दुखुजों फिसाय गपिनाथ बसुमतारिया आरोबाव फोरमायथिबावनाय बायदिब्ला गावनि बिसि मनिषा बसुमतारिया जेरावखि थाया मानो जायजों खारलांदों उन्दै गथ'खौ गोसोखांनानै फैफिननो थाखाय खावलायदों। लोगोसे सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 7896075930 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो थाखाय खावलायदों दुखुथिया गपिनाथ बसुमतारिया। नोंथांनि सिपिआव थारैनो 500 रांनि नट थाथारनांगोन। 1 सेप्तेम्बर 2025 मायथाइनिफ्राय हादोराव बे 500 रांनि नटनि सोमोन्दै मोनसे गोदान नेमखान्थि बाहायजागोन। बेनि गेजेराव रिजार्भ बेंकआ बे नेमखौ रायजोआरि फोसावदों। दानिफ्राय नोंथांनि सिपिआव 500 रांनि नटखौ बाहायनो थाखाय मोनसे जर'खा सर्तफोर थागोन। 1 सेप्तेम्बर 2025 निफ्राय गोदान नेमआ बेंकफोराव 500 रांनि नट जमा खालामनायनि थाखाय बाहायजागोन। दानिफ्रायनो नोंथाङा 500 रांनि नट महरै बेंकआव 10,000 रां जमा खालामनो हानाय नङा। बेनि सोलायै जेब्ला बेंकआव 500 रांनि नटफोरखौ जमा खालामो अब्ला नोंथाङा नोंथांनि सिनायथि फोरमानलाइजों लोगोसे सोमोन्दो गोनां माखासे फोरमानफोरखौ जमा होनांगोन। रिजार्भ बेंकआ बुंनाय बायदिब्ला बे राहाखौ नंखाय रां बिलाइ फोसावनायखौ होबथानो आरो डिजिटेल लेनदेनखौ बांहोनो थाखाय लानाय जादों। आरबिआइआ रोखा खालामदोंमोन दि 1 सेप्तेम्बरनि उनाव हादोराव गोजाम 500 रांनि नटफोरखौ बाहायनानै खालामनाय लेनदेनफोरा जोबोद खम जागोन। क'क्राझार मुलुगसोलोंसालिया गोदान फरायसा बराय फोरबो खुंफुंदों। सिगांनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमा आरो आथिखालाव क'क्राझार मुलुगसोलोंसालिया मैया सानसेनि हाबाफारिजों मुलुगसोलोंसालियाव गोदानै थिसनफैनाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय फोरबो थामहिनबा फ्रेशमेन स'सियेल डे खुंफुंदों। बे हाबाफारियाव फुंनि समाव फिरफिलाखौ बिरहोयो मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर गणेश चन्द्र औवारिया। लोगोसेनो बड'फानि मोसौखेयाव बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुङो मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डिमासा दैब्रां मोसाहारिया। बे हाबाफारियावनो आसाम सोरखारनि बारग' प्रिन्सिपाल सेक्रेटारि हेमन्त नार्जारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो आलासि महरै बाहागो लायो।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।